दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनबाय फार्स्ट टाइम माने आंबो फार्स्ट टाइमानो जाहैखाबाय रमनाबो फायदो जितु आंनि मिटाबाव थाखायनो मोजां नांदो बिदि गोदोनो सापर्ट होदो नालाय ओंखायनो मोजां नांदो आरो माने ओमफ्राय बेखौ आं माने नोंथांनि माबाफोर भिडिअखौ आं नायबाय थायो नायबाय थायो नोंखौ आं फार्स्ट टाइम दिनैसो लोगो मोनबाय खाथियाव दायो नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा नोंनि चेनेलनि बागै बेखौनो बुंनो सानो आरो थ' आंबोथ' मोनसे दा फिसा इउटुबार गोदो नङा होमबा होमबाबो आं बिदि गोदो मोनसे मिटार लानाया बर' फायदो जोबोद मोजां नांदो थ' आंनिफ्राय नोंथांमोना सिनाय मोनाखैबा बर'खौ सापर्ट होबानो जाबाय आंनि साबस्क्राइबफ्रा बर'खौ माने सापर्ट होबानो जाबाय आरो बिदिनो कमेन्ट हरबाय था एसे भिडिअ खालामनो जस मोननायनि भिडिअ आरो गाज्रि कमेन्ट होनोबा आरो गोसोफोरखौ दुरबल नाङो नङा होमबा एसे जस जानायनि मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय भिडिअ खालामनो मोजां Hello everyone, please welcome back to your money video again. नोंथांमोनखौ गासिबो आंनि गोदान मोनसे ब्लग भिडिअ वेलकाम खालामनाय जाबाय माने फिन खेबसेयाव गासिखौबो बरायफिननाय जाबाय माने दिनैहाय जोङो नकुल ब्लगखौ माबायाव सुक्लाय पार्कआव लोगो हमनो थांनो नागिरदों जोङो दायो थांगासिनो दङ जोङो सुक्लाय पार्कआव बिदिब्ला नोंथांमोनाबो जोंनि लोगोसेफोर थादो जोंनि भिडिअ नायनो इन्टारेस्टेडब्ला माने गोसो दङब्ला जोंनि भिडिअखौ नायनो देन लेट्स गो लोगोफोर फैबाय था हेलौ एभरिवान नै जों दायो सफैबाय सुक्लाय पार्कआव सफैबाय जोङो नै लोगोफोरा बिखिजाय माखासे दङ माखासे ओरैजा थांबाय सिगां गोजा भिडिअ नायनो होननानै नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ओरैजा बिराद मोजां मोजां भिडिअस दङ नै दा बिदिब्ला सिगाङाव नायलांबाय था हेल' एभरिवान प्लिज वेलकाम बेक टु योर मानि भिडिअ अगेन नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि गोदान मोनसे ब्लग भिडिअ वेलकाम खालामनाय जाबाय माने फिन खेबसे बरायफिननाय जाबाय गासिखौबो दायो जोङो सुक्लाय पार्कआव दंफैयो जों सफैबाय आरोना बिथांमोना गासिबो जोंजों जमा फैफादों गासिबो जोंजों जमा फैदों बिसोरो दायो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना नायलांखाबाय थाबानो जाबाय जोंजों लोगोसे जों नोंथांमोननो एसे एनै भिडिअस देखायनो नाजागोन दे बिदिब्ला नोंथांमोना जोंजों लोगोसे फैफाबाय थाबानो जाबाय हेल' एभरिवान टाइमा बायाखैगोन जासिगोनानो दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आङो फार्स्ट टाइम माने आंबो फार्स्ट टाइमानो जाहैखाबाय रमनाबो फायदो जितु आंनि मिटाबाव थाखायनो मोजां नांदो बिदिनो सापर्ट होदो नालाय ओंखायनो मोजां नांदो आरो माने बेखौ आं माने नोंथांनि माबाफोर भिडिअखौ आं नायबाय थायो नोंखौ आं फार्स्ट टाइम दिनैसो लोगो मोनबाय खाथियाव दायो नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा नोंनि चेनेलनि बागै बेखौनो बुंनो सानो आरो आंबोथ' मोनसे दा फिसा इउटुबार गोदो नङा होमबा होमबाबो आङो बिदि गोदो मोनसे मिटार लानाया बर' फायदो जोबोद मोजां नांदो आंनिफ्राय नोंथांमोना सिनाय मोनाखैबा बर'खौ सापर्ट होबानो जाबाय आंनि साबस्क्राइबफोरखौ सापर्ट होबानो जाबाय आरो कमेन्ट हरबाय था एसे भिडिअ खालामनो जस मोननायनि भिडिअ आरो गाज्रि कमेन्ट होनोबा आरो गोसोफोरखौ दुरबल नाङो नङा होमबा एसे जस जानायनि मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय आरो आंनिफ्रायबो आंनि चेनेलनिफ्रायबो बिथांखौ सोरबाफोर जुदि साबसक्राइब खालामनो मोनाखैब्ला आरोना खालामनानै लानो मोनाखैब्ला दायो थांनानै बिथांनिखौ साबसक्राइब खालामनाय जाबाय ओमफ्राय बिथाङा चेनेलनि माबाखौ नाम खिन्थागोन चेनेलनि नामा जाबाय नकुल ब्लग नकुल ब्लग दायो नोंथांमोना बिथांनि ब्लगनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो मोनाखैब्ला सोरबाफोर आरोना दायो थांनानै नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै बिथांनि भिडिअ नायनो हागोन दायो जोङो थांसिगोन आरो लोगोफोरा दायो एसे मोनाबाय नालाय टाइमा बारा गैला टाइमाबो बारा गैला जों दायो थांनोसै दा बिदिब्ला नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय लेट्स गो हेलौ लोगोफोर हेलौ नै आङो माने जों फैनायाथ' जमा फैखादों आरोना ओमफ्रायो जों दायो बिथांनिफ्राय एसे बिथांनि इउटुब चेनेल बा बिथांनि बागै आरोना एसे मिथिनानै लानोसै बिथांनि सिनायथिखौ दायो नोंथाङा नोंथांनि मुंजों लोगोसे नोंथांनि इउटुब चेनेलनि मुं बायदिसिनाफोरखौ एसे खिन्थानानै होनो हागोन नामा आंनि नैबे भिउवार्सफोरनि गेजेराव आंनि इउटुब चेनेलनि नामा दैथुन ब्लग आरोना ओमफ्राय मोनसे दंबावो चेनेल दैथुन स्टुडिअ होननाय ओमफ्राय बेखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरोना सेयार खालाम आरो एसे बेनोसै आरो ओमफ्राय नोंथाङा बेयाव फैनाया ओमफ्रायो माबाफोर बिदिनो टारगेट माबाफोर थांखि दं नामा टारगेट माने जोंना बिदिनो साबस्क्राइब माबा
साफ्रोम फैदों माबा मा होनो इउटुब ब्लग फैदों ओमफ्राय दा बिथांमोना दंखायो नै ओरैजाय बेनोसै आरो होनबा जों दायो बेल' नङा जों आरो गोबां बिदिनो मिथिनानै मोनबावगोन जोङो सासे सासे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम जोबजा फैबाय था जों सिगां थांगासिनो दङ आरो एबार जों दायो थांगासिनो दङ मोनाबायानो जों मोनाबाय दायो जों न'आव थांगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था मोनाबाय नै थांबाय आरोना जों दायो सुख्लायनिफ्राय थांगासिनो दङ सुख्लाय पार्कनिफ्राय